माबालै बिफा हनै फिसा राजा फैबाय थांलाय दे जुथा मोजा खुदे दे आफा जिरायनानै बिमा ओंखाम ओंख्रि बियो राजाया जाहैग्रोदो थां आयै आं दुगैनोसै दै खावखानाय दंना दङ आफा खावखानाय थां दुगैदो थां बे फिसा राजायानो नोंनि आंनि इयुननि सम्फथिलै बिमा ओमफ्राय मा ओमफ्राय फिसाखौ मोजां फोरोंनानै गावनि जिउनि थाखाय मोजां गियान होलांनायानो जों बिमा बिफानि दायथ' फिसाया रोंनानै रानानै साख्रि बाख्रि मोनब्लानोथ' नोंनि आंनि सुगनाब्रा दे बिदिब्ला बिमा फिसानो ओंखाम जाहैदो थां दे बिदिब्ला जाहैनोसै बिफा Mami आयु मा मोनबोखै नै आं मा मोनबोदों मामि बोरो आयु मामि आं बेखौ स्कुलाव मोनबोदों ए स्कुलाव मोनबोदों आइ नै स्कुलाव मोनबोनायनो नायद' बिफा जोंना फिसाया मा मोनबोदों नैबेलाय आंना फिसाया आंनि गियानखौनो लाथारदोंलै बिमा गोदो आंबो बेबादिनो एमइ स्कुलाव फरायनाय समाव चेम्पियनशिप बान्थाखौ मोनदोंमोन लालायखो आंना फिसाया आंनि गियानखौसो लानायानो मामि बाबा आं नोंसोर सानैनि गियानखौबो लादोंना नंगौ आइ औ आइ नों नोंनि नोमानिबो आरो आंनिबो गियानखौ लादोंना आइ औ बाबा औ जारा नोंथां बहाबा थाङामोन नामा नोंथाङालाय औ नोंथां आं गामियावनो नानि बिफ्रिमोननाव थांदोंमोन नोंथाङालाय औ आं सराइबिल बाजाराव थांदोंमोन नोंथां नोंनि मुङा मा आंनि मुङा लाइमोन नोंनालाय आंनि मुङा राजा नों आंनि बार्थडेआव फैगोन ना फैया थांगोन राजा आं नोंनो गिफ्ट लाबोगोन दे मा गिफ्ट आंनि गोसो बिदिब्ला 5 अक्ट'खालि सा राजानि बार्थडे दं थांब्लानो जाबाय नोंथाङा जागोन नोंथां जागोन फैदो बिमा बाय राजा बाय लाइमोन राजा नोंनो लाबोदों थेंक इउ लाइमोन दाना अन्थाइ खेला गेलेनोसै दे आदै दे जाय जेनो बेनो गराय जानांगोन दे राजा औ दे दाना राजानि अ नोंस्रा देरहाजोब्बाय दा आंनालाय आंना मोनसेबो थायासै दाना दाना आदैया गराय जानांगोन जानोसै इबथैखौ मोनबाथाय रावखौबो नांलाफिनो दे आंनि गराय गाखो मोजाङै नङाबा आंजों खोख्लैजागोनबो आंखौ दा खोख्लैगोन
ओंखारदोलाय दाना राजा बाबुखौ गाखोहोनोसैलाय आङो गोख्रै फैदो थांगौ सांग्रां बिथाङा राजाखौ लांफैनांगौमोन मोजाङै गाखो ए माथो दाबो सफैया बेबा दाबाद दाखालि लीलाया फिसा राजाखौ बबावबा फरायनो दोनहरनो होननानै बुंदोंमोनहाय बिफा बाथौ फुरियाव बिमा गाखो नोङो मोजाङै गाखोखालै दाबाद मामि आं राजा मोनाव थाङो राजाया आंखौ मैया लिंहरखादों आं थांनि दे मामि दे दिनै दा थांसै नाय बिमाजों माखौ उमरादों नों ना ने मामि दिनै सान्देखाना थां होमबालाय आदैखौ लिंनानै थांदो थाङै थां राजा बेखौ नायसाय नों दे बे एसे लायोमोन आं जगारसो नामा बे नों दे लायोमोन आं बेबादि नङा राजा ओइ राजा नों अबाव थांखो राजालै राजा नों बाव मानो जिरायफैखो आं नोंखौ रागा जोङाखैना थौ राजा न'आव थांदिनि फै राजा नों आंखौ जोंनाव दोनलांदो दा थांसैलाय थांनोसै थौदो लाइमोन नोंनि सिंगोला बे दैनि नामा मा राजा नों मिथिगौ नामा बे दैनि नामा जानानै लाइमोन थौ थांसै लाइमोन थौ राजा थौदो लाइमोन हेलौ लीला औ हेलौ दिबिया फिसा राजामोनहा नोंसोर थांबाय बायदों नामा ए दंफैयो सानैजोंनो फैथारदों नै दै बारस'नानै सानैजोंनो फैथारदों नै नागिरनानै खाराव माराव जाबाय बायबाय जोंहा बेखौनो हाब सानैजोंनो थांथारबाय बिसोरो औ सानैजोंनो फैथारदों गोसोखौ दासो गोजोननाय मोनबाय थ' लाइमोन लाइमोन बे आंनि गेलेग्रामोन दे नों लाखिदो दे
बे आयंनि गारिखौनो स्टेसनसिम लांसै नोंथां। जायो। माथो दाबो फैदिया बिसोरलाय? नायनायसै लीला। फैदो आफा, फैदो आइ। दा ट्रेननि समा बारग'लांगोन। बिदिब्ला दा थांलायदो नोंथांमोनहा। दे। गाखोदो राजा। राजा नों माला फैफिनगोन? आं फरायखांब्लानो फैफिनगोन लायमोन। बाय। गोसो थोलायनाया खम नङा, मोजां मोनलायनाया खम नङा, अखोरां बायदिनो रुगुं गैया, अखोरां बायदिनो रुगुं गैया। आदा बिग्रायमोन बायदि रोंगौब्रा आङो। आंखौबो एसे फोरोंदोब्रा। जानाय नङालै नोंजों, नों रोंथारनाय नङालै, आं नोंखौ फोरोंनो हाया। गोदो उन्दैयाव बिमा बिफा लेखा फरायनायाव फरायालासिनो थानाया जोंहा जोबोद गिदिर गोरोन्थि जाबायलै। दाना दाहोना थायै थायै बन सिनै सिनै जादो। जोबोद गिदिर गोरोन्थि जादों। गाबोनथ' थाहैनांसिगौलाय। ओइ हाराव, हाराव, ओइ हाराव, है मा हिनजाव बायदिब्रा नोंलाय हाराव। ओइ नों दख'ना गानदोलै। ओइ फाग्ला सोलाथाब ओंखारबायब्रा नै। थौ थौ। ओइ सोलाथाब गावबागाव थांलाय दिनलै, दोनलांलायनाय गैला। आंना माहाजोननि न'आ मोनसै। थांदोलै हाराव, आहाबो माहाजोननि न' मोनखानोसै। मानसिफ्रा न'आव दंना गैयाब्रा? ओइ आदै, आं सफैबायमोनलै। बे आदैया सफैबायानो। दे औ हामथारबाय। आदै सफैबाय। दे जिरायफैदो। नै बिमा, नै हारावा सफैबाय। ए सफैबाय। नै आं मैगं हादों, बाव जिरायथ'थोंसै। आदै, ओइ आदै, आं सफैबायमोनलै आदै। ए सफैबाय आदै सोलाथा। फैदो फै। बिफायाबो सफैनानै दङ। ए बेखौनो गाबज्रिलाबायदों आङो। आलासिया सोर जाखो सिनायनोनो हायाखिसै आं। आलासि नङा बिफा, बियो जोंनावनो दिनैनिफ्राय खामानि मावनो थासिगोन। बै बजाबिल गामिनि आब' सम्बासिनि फिसाजो गदाय, नामा जंजित। ए दे सोलाथाब आदैयाबो दाख्लि रायलायनाय बादि दिनैनिफ्राय जोंनाव थानो फैबाय बिमा। ए दे होमबालाय। थाग्रा रुमखौ खोन्थाना हैदो बिमा।
मा जाखो माखौ इसिबां खुसि जाखो नोंलाय नोंसिनि अननायखौ लानानै खुसि जादों आयै नोंसोर आंखौ जोबोर अननानै आयै ना आफा मा खोथा बुंखो आइ सना फागिसो जाखो ना माखो नोंलाय गावनि फिसाखौ अनाबा सोरखौथो अनबावनांगौ जाखो जोंलाय I love you आयै I love you आफा थुलुंगा जुनास माब्रै दं नोंसोरो मोजाङै दं राजा मोजां ना दाना बुंदो न'खराव माब्रै दं नोंनो सफैखाबाय जेला नोंनो थांना नायदो मारै दं मारै गैया थौ बिदिब्लालाय गाखोदो थुदो राजा नाहरलाय हरै माबे नायहरदो जा मा राजा नोंनि उन्दै समनि लाइमोनखौ सिनायखिसै नामा नों मा लाइमोनसो नोंसोर थांग्रोदोलै थुलुंगा जुनास हाब आयंमोननो मा होनना खोन्थाहैबावनांगौलै जोङो थुलुंगा लाइमोन लाइमोन राजा फैदों माथो राजा लाइमोन राजा लाइमोन नों माथो गाबखोसो
नङाथ' राजा बियो खुसिनिसो मोदै बेसेबा गोबावनि उनाव आं नोंखौ दिनैसो लोगो मोनफिनबाय ना राजा आंखौसो सोंदों नोंनि मेगनावलाय मानिथो मोदै राजा दिनैसो नोंखौ लोगो मोनफिननानै गोसोआव खुसिया बबेबा खनानिफ्राय फैनानै लुफावना होफैदों लाइमोन आं जोबोद खुसि लाइमोन बेनोथ' खुसिनि मोदै राजा जे मोदैया नोंनि मेगनाव बोहैदों नों गोजानाव फरायनो थाहैनानै आंखौ बावहैयाखैमोनथ' राजा लाइमोन नोंखौ आं माबोरै बावहैनांगौ जेब्ला जों उन्दै उन्दैमोन बै समनिफ्रायनो आंनि गोसो गोरबोआव नोंनो अराय थाबाय थाखानाय जेब्ला आंनि गोसोनिफ्राय नोंखौ माबोरै फिरायनो हागोन होन लाइमोन नोंगौ नामा राजा औ लाइमोन नोंगौथ' औ राजा नों मानो बिदि खालामखो आं नोंखौ फोथायखादोंना राजा आइ लाभ इउ राजा लाभ इउ टु लाइमोन आयं राजाया लामायाव लोगोफोर लोगो मोननानै थाबबाय दा दसे उनाव फैनोसैनो हा मा होननाय जाखो बेनालाय न'आव फैग्रालासिनो लोगोफ्रासो देरसो जाहैबाय बेना जाखागोन नोंसालाया गावनि असे लोगोजों थाबोदों दा बे हा मा होननाय जाखो बिमा नोंना रावा आयं थुलुंगायानो खिथाथारबाय लोगोजों थाबोदों होननानै अह दे आयंमोनहा ओंखामा जालांदो बावनो नांला जानाबा आयं मा जालायबावनो जालांदो बावनो नांला होनदां जानांला गावनो जालांदों आयंमोन जानांथ'ला नामा आयंमोन नोरै माथाम दङ पार्टि दङ गाब गाब हामा बेलाय गाब गाब हांसोलै आयं आयंमोन थांसैबोलै दे बिदिब्लालाय दे आयै हाबाब फिसा मा फिसालाय दे सफैबा हामथारबाय दे फिसा दे जिउ लावथों फिसा बेथा आइदि बिमा मानो खेबबोखो फिसाखौलाय आफा लामायाव बोथोर नाङै अखा हानानै थाथ'बोनांदों ओंखायनो लेट जाबोदों आयै मा होनदों नोङो अखा हादोंमोन सरि आयै लामायाव लाइमोनखौसो लोगो हमबोदोंमोन आं बेनिखायनो लेट जाबोदों खोनाबाय दा मा होनदों जाबाय दे बिमा थौदो फाग्लि नोंहा दा मैगंजों होसनलाय बाथोन देलाय सोलाथाब होथारदोलाय फाग्लि नोङो मा बुङो थांनोसैहाय फारौ थांसिगोन दे औ थांसैबालाय बोरा नायनो फाग्लि जंजिरा सामफ्रामबो गोथाव संनानै जाहै नालायब्रा बारासो जाफ्लांलायबाय खिनोसो ओंखारबोलायबाय आयै जंजिनि संनाय जानाया लसलै फाग्ला सोलाथाबाखौ
मा जाखोब्रा फाग्लि जंजिरा नोंसो मा जानला मोनला खालामोब्रा नोंलाय खिनाय मानि असानथिलै नोंजों खोनाफैयाखै नंदोंमोन नामा नोंलाय फाग्ला सोलाथाब मोनदों होननानै रायखसनि जासोबाय उदै गाज्रि जाजासे खिनाय मानि आंनि बाथ्रा सावरायग्रा आंथ' नोंखौ गाज्रि होनना बुङाखैना जंजि नोंनि ओंख्रि संनायखौसो गोथाव होननानै बुंदों नै नों सोलाथाब र' नोङो जंजि र' साला लामाफ्राव हाग्राफ्राव बुंफबथारलायबायलै माथो जाखो जंजेर खिनानै दैखौनो लुना गालाङाखै फाग्ला सोलाथाबा बे सोलाथाब नालाय मा जाखोसै बेलाय हाय मा खि मोनामखोब्रा मा खाथिफ्रावसो खि गोरान दङ मा खि मोनामखो मा गिसिब्रा ये फाग्लि जंजि दय आवलायनायनि थाखायनो खिबो सुथारनो मोनाखै हाय आदा औ ए माथो दावखा फंबायसोलाय औ आदा एसेबा गोबाव जाबायमोनलै फंबाय नोंखौ नुयैया माथो खरसा लाखो आदायालाय जानालि दैसानि बान्दो सार्भे खालामनो भिडिअ सार फैगोनथ' बिथांखौनो ओंखाम जाहोहरनो थाखाय एसे खरसा लाफैदोंमोन आं फंबाय ए दासान्दि मा खामानि मावगासिनो दं फंबाय दामानि कासिनाला हादानावसो हा एसे लानाय दंथ' बावनो गाम्बारि गायगासिनो दं आदा अ आदसा बिदिब्ला थांलायनोसै नामा आदा जागोन दे फंबाय मा खौरां लानानै एसे गोबावनि उनाव दिनैसो नुजाफैनो हाखोब्रा नोंलाय फंबाय कुसुगावआवसो एसे थांब्रबदोंमोन आदा बेंकआवसो एसे खामानि दंमोन नालाय आदसा दा फैनानै लामा ससेयाव नोंखौ एसे गोसोखांदों नालाय एसे हाबलांसै होननानैसो हाबफैनाय जादों दे मोजाङानो जादों फंबाय दे जादो दे आगै दे बाजै आदैलायमोनखौ माथो न'आव नुवाखसै आं बबावबाफोर थांदों नामा हा आदा अ बेयो कलेजावसो दंहैयो फंबाय फैनायनि सम जाबाय ए अ नङा होननाया दाखालि आदा सांग्राङा भिडिअ सार फैगोन होननानै बुंदोंमोन बै जानालि दैसानि बान्दो गोबायखौ नायफैनो थाखाय दा आदा सांग्रां नोंनो बे खामानिखौ दायथ' होलांखो ना माखो बे बान्दोआथ' बिथां सांग्रांनि गामिजों जेबो सोमोन्दोआनो गैया बे खामानिखौ मावनांगौब्ला जोंनि गामिनि रायजो राजाफ्रासो मावगोन बिथां सांग्राङा बोरै मावनो हानो बेखौलाय हाया बे खामानिखौ आदामोननि गामियाव मावनो मोननांगौब्ला जेबो जिंगासिनांगौ गैयालै आदा दानि अफिसारफ्रालाय माथो महात्मा गान्धीनि सावगारि गोनां पेपार हैबानो क्लियार उनाव गोनां जायोब्ला एसे खौरांखौ आं नोंनिफ्रायनो लानोसै औ जागोन दे आदा दे फंबाय गया जादो हाब गयखौसो जानो बावगुलायबायलै लाइमोन सना कलेजनिफ्राय फैबायना मोजाङै फराय गोसो होनानै माबाफोर मोनसे गोनांथि जायोब्ला आंखौ बुंना इडियट जायगा मोनाखै जानला मोनला सिख्लायदावनो मा आखल जाखो बियो सना मा सिम्फुजों लोबा हा सना फुदुं दाउलाफोर राजा सिख्ला जंखायनायनि जायगा मोनाखै बेफोरबायदि नोंसिनि आखुखौ मोजां खामानियाव बाहाय ओइ साला बेटा बबेनिफ्राय नुलाय ओइ थेगला मा मोखां नायबाय थाखो होनो
सोलिनो नोङो नङाब्ला नोंनि जिउआव खैफोद दं खैफोद मिथिबाय बुस्टार बेरेल थौ सेंग्रा राजा नों बायदि जोंनि बर' हारिनि सेंग्राफोरा हिमालय हाजोनि गोसोजोंमोनब्ला जोंनि बर' हारिया जोबोद मोजां गेरेमसा हारि जागौमोन। नों बांद्राय बुंबायदां देंखो। नों थिगखौनो बुंदों देंखो। बाय राजा बाय। लाइमोन रथनाय ए नङा बाय जाम्बाना। ओमफ्राय दाखालि ब्लक अफिसार बान्दो नायफैनाया माबायदि जालांखो आदा? आदा औ फंबाय बे खामानिखौ 60 लाख रांनि स्किम बानायनानै हरसिगोन होननानै बुंलांबाय फंबाय। दा बे खामानिखौ जोंनि गामियावनो मावथोंसै होननानै आं नोंनो दायथ' होलांबाय। अ दे मोजां जाबाय आदा। गया जादो आगै गामियावनो हाबा जाना फैदोंमोनलै फंबाय। फैगौ 12 अक्ट' सानखालि ओंखाम गोरलै जानो फैबानो जाबाय आगै। दे बाजै फैगोन दे। दे गया जादों फंबाय। ओमफ्राय बे जानालि दैसानि बान्दोनि खौराङालाय माब्रै जाखो फंबाय? बे खामानिनि खौरांखौनोथ' आदानिसिम लानानै फैदोंमोन आं। बे खामानिखौथ' बिडिअ सारा आदा सांग्रांनोनो मावनो थाखाय दायथ' होलांबायमोन आदा। आदसा आं दाखालिसो सांग्रां आदानिफ्रायनो खोनानो मोनबाय। दाबो जेबो नङा, रां होयोब्लानो बे अफिसारा खामानिखौ मावनानै हरैनि जेबो खोथायानो फैया। दाउखाखौनो लाफानानै खामानिनि बिसयै अफिसारजों रायलायहैनायानो मोजां जागोन नामा आदा? जायो। आखाइयावबोथ' एसेबां मानि रां गैथ'वा। दाउखा फंबाया बे खामानियाव नांगौखिनि रांखौ होथ'नो हायोब्लालाय जागोन आदा। रांनि जेबो जिंगासिनो नाङा। खामानिया जाखागोन जेब्लालाय हा माथो होगोन दे। होगोन आदा। दे जागोन दे। बिदिब्ला साहा लोंलांदो फंबाय। साहा लोंलायला आदा, आं दासो ओंखाम जानानै फैखादों। गयखौनो देन जाजागोन। बिमा दे गय खावना लाबोदो दे। दाउखा फंबाया जालांथोंसै। हाबनो हागोन ना सार? आच्छा फै फै फै। अ जारा नोंथां, दाउखा नोंथां, माबाफोर खौरां लानानै फैदों नामा? खौराङा बै जानालि दैसानि बान्दोनि खामानिखौ सारा आदा जारानि मुङै खालामनानै हरनांगौ। अ बे खामानिखौथ' आङो सांग्रां बिथांमोननि गामियावनो मावथोंसै होननानै सांग्रां बिथांनोनो 60 लाखनि दायथ'खौ होबोबायमोन आं। बे बान्दोआ सांग्रां आदामोननि गामिजों जेबो सोमोन्दोआनो गैयालै सार। बिदिथ' नङा दाउखा नोंथां। आबाद दिहुननायाव जोंनि गामिनि दुब्लियाव बे बान्दोआनो गोबां गोहोम खोख्लैयोथ' सार। सारा बे खामानिखौ मावनानै हरथारनांगोन। सारा बे खामानिनि थाखाय नैबे रांखौ लाखिनांगौ। दे जाथोंसै बिदिबालाय। बिदिबा थांबाय सार। दे जागोन दे। थाथ'दो सार। दे। लाइमोन, ओइ लाइमोन। फैदो न' सिङाव जिरायफैदो।
आदै मादैमोनहालाय न'आव गैयामोन नामा लायमोन? मा आंखौ नाङामोन नोंनो राजा? आइ आफामोनखौसो नांगौखाय फैदोंमोन नामा नोंलाय? बिदि नङाब्रा लायमोन, आदै मादैमोनहाबोथ' आंनिनो आंगोनि ना, जेरै नों आंनि आंगोनि। ए बिहाव बिखुनजो जागोनखाय ना राजा? दानोथ' बेबायदि सोमोन्दो नङाना लायमोन। जेब्ला आं नोंखौ जुलि लागोन अब्लासो ना जागोन ना। बिदिब्ला दिनैनो आंखौ लांनायनि खोथा रायथिनोसो फैदों नामा नोंलाय? अह लायमोन बिदि नंथ'वाब्रा, जोंहा दिनै न'खराव ओंखाम गोरलै जागोन। आं नोंखौ लांनोसो फैदों आरो आदै मादैमोनखौबो लेंलांफानोसो सानदोंमोन आं लायमोन। ए बाथ्राया बेसो। बिदिब्ला दिनै ओंखाम गोरलै नोंसिना, ओंखायनो लेंफैदों। औ आइ आफामोनहा दानो सफैथायनाय नङा। गामियावनो आदैमोनहा आलासि फैनायाव थांदों। नंगौ नामा लायमोन? लायमोन थोर बायगर, मानसिफोर नुफैबा मा जानांगौ राजा? सोर दं? रावबोथ' गैयाना लायमोन। गैया जायो नामा? मानसि न'खराव मानसि थाया जायो। जंजिर सोलाथामोनहालाय? सोर जंजित सोर सोलाथाब लायमोन? जोंनि न'खराव खामानि मावनो थाफैनाय आरमा। अ र' नोंहा जिरायथ', आं ड्रेस सोलायनानै फैनि। जिरायथ' दे। राजा फैदो। ए थौ। बागदाव होलाबायोरा बिसिखौलाय गोबारा ओमफ्राय माथो खबर? ओइ राजा नोंलाय ओंखाम गोरलै जाना थांना थाङा? मा थाङा? थाङो थौ थांखानोसैबो। थौ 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 ए रलै आयं गाबोन होनसैलै थौ फाग्लालै। थास'यलै ओमफ्राय राजायालाय थांबाय? मा जानला मोनलाब्रा। मोजां हमथा मोजां हमथा। ओंखारथ'लै फाग्लि ओंखारथ'। ए आदै सालाथामोनहा सफैबायानो। सफैबाय आदै। आदै हाराव नै सालाथामोनहा सफैबाय। फैलाय सोलाथाब। हौलै फाग्ला। फैदो। होद थाब खावब्रा राव। मा हाखु दाखुब्रा। थाब सुनांगौब्रा। है हर बालथिंब्रा। र'लै र' हास्लाबा खावदा खावलालां देलै। ओइ जंसि नों सोलाथाबखौसो गोसोथोबाय नामा? मा खललै बे? नै आंजों फैसा लाराव मा खललै बियो मा खल? खेला नङालै। है सोलाथाब मा खल नुदों नों? मा खल नुदों? दार मासथिनि। आयं ए सफैबाय आयंआ। दे आयंमोनहा राजाजों जिरायफायथ'दो। ओरै फैदो जुनास थुलुंगा। ए लायमोनाबो दे माथो जिरायदो। ओंखाम गोरलैनि जौ गिसि संनाय दंमोनलै। थुलुंगा जुनास लोङो दा? थैद लोंजानाय नङालै हानानै गगा मोनदों। फाग्ला बुङोब्रा। ए दाखौ फंबाय सफैबायानो। फैदो जिरायफैदो। औ आदा सफैबाय। फैदो फंबाय जिरायफैदो। औ दे दे बिदिबा जिरायहैदो। जागोन बाजै। मा ओंख्रि संखो आदा? अनलाजों दाउजों खुमब्राजों हांसोजों। दिनै आदामोननि ओंखाम गोरलैयाव थिगसे जानांगौलै आंहा। ए सफैबाय आदै दाउखामोनहा? औ सफैबाय आदै दासो सफैदों जोंबो। ए होमबा जिरायथ' आंहा लोगोफोर दङ। औ दे बिमा जायाखै? औ बिफा जाबाय लिंबोदो आलासिफ्रा। थौदो फंबाय। थौ आयै आफा लायमोना थांसैनो। आदा हाराव। ओइ
थांनोसै आइ औ थांसै आयं दे फिसा दे दे आइ थादो आदा राव थांथारनाव जेबो होरा औ थादो आयं मोनहा दे थांदो फिसा दोनलांनानै थाब फैदो राजा औ दे माथो इसिबां गोबाव जाबोखोरा सोला थाब माबालै फुंजानि जंजिजों गुद्दा गुद्दि जालायनानैसो लेट जाबोनाय जादोंलै जंजिया मैयासो आंजों बिजिरलांदोंब्रा आरो जंजिनि बाथ्रासो बुंबावनो नोङो मा फाग्ला बुंब्ला नोंलाय नांगौब्ला दाउला सौलायनानै जाय देरहागोन बेसो मोनगोनलै थाराव सौलायमारनो औ दाबो सौलायगोनथ' आं नांमारनांगौ नांमारनि दे दे नै सिमनाया दे नांथारमारनो नांथारो फाग्ला दाउला देरहामारबायसो दालाय मानो हागोन साननाया बेयो फाइनाल नङा ओइ बारनाय एम्बु बारनाय जायनो देरहायो बेसो मोनगोन दे सिमनालै सोला थाब दे आंनो नांखायामोनलै सोला थाब नोंसोरल' माजों सासेनाव थानानै मारै गोसो थोलायदोंब्रा दहायबो नों जेनखायोमोनबा हाराव आंना दिलिना मोनबा मिथिबाय नोंसोर माबा माबि जाहैबाय लाइमोन नों राजा आं नोंखौ बे जायगायाव लोगो मोनगोन होनना सानाखैमोन गाय र हाय सिथुबा दिनै नों लिडार जानांगौलै मेनि जोला आथोननि मेनि लोगोफ्रा आन्दायोब्ला गासिखौबो नों लेंबोजोबनांगोन थौ थुदो होर मौलंबाय जा ओइ मिनि आदै औ नोंथां बै जानालि दैसानि बान्दोनि खौरांखौसो लाफैफिनदोंमोन आं नोंथां बे बान्दोआथ' नोंथांमोननि गामिजों जेबोआनो सोमोन्दो गैया होननानै जारा बिथांमोनहा गावसिनि गामिजोंसो बांसिनै सोमोन्दो दं होननानै बे खामानिखौ लानानै थांबाय जारा लाना थांबाय नोंथांनि खुगानि जबाना माब्रै जाखो नोंथाङा जेबो जिंगासिनो नाङा नोंथांनि थाखाय गुबुन जाबाय नोंथां आं बुजिनो बाखि गैला थांबाय आं
에이 자라 사나리 대산에 반드리 가베커 능 마블 라브나 하크 능 마블 라브나 하크 상그랑 आंनि सिगाङाव एसेबां गोदोना देरगानाय बाथ्रा दाबुं बे बान्दा नोंथांनि गामिजों जेबो सोमोन्दोआनो गैया अब्ला नों बे खामानिखौ माबोरै मावनो लुबैखो ओइ जारा नों आंखौ सिनायनोबो सिनायै बायदि खालामबाय सानसेनि आंखौ सिनायफिनगोन ओइ सांग्रां बाथ्राखौ सालाय हमथानानै बुं ओइ जारा सांग्रां ओइ जारा ओइ सांग्रां बिफा मा जाबोखो नोंलाय सोरबा सिनायनो हायि उदखारिफोरा सांग्रांनि खामानि सिख'ना जाग्रा होननानै फाखनखौ बुथारनानै संकस्थियाव गारैबाय बिमा मा आयै लाइमोन मा जादों नोंलाय मानोथो गाबबाय थाखो मानो गाबदों माथो खिथायाबो मा जादों राजा राजा आदैखौ सोरबा बुथारलांबाय राजा मा नोंसिनि आदैखौ सोरबा बुथारलांबाय जाबाय लाइमोन दा गाबसै दुखु जानो नांला लाइमोन जोंनि न'खराव आदैया आंखौ बिफानि समान अनोमोन राजा आदै गैयिनिफ्राय जोंनि न'खराव खोमसि दरसि जासै राजा आइमोन आफामोनहाबो जोबोद दुखु जाबाय दासै राजा लाइमोन दा गाबसै थौ लाइमोन आं नोंखौ थाबैनो लांसिगोन नों मा सानो एसेबां थाब लांथानसै नों राजा माला लांगोन नों राजा हा बुंखाबायना आं थाबैनो लांसिगोन होननानै लाइमोन आइ नों गोख्रै न'आव थौ आफा राजा लाइमोन
लाइमोनाय नों मानो जाया लोङा थाबाय थाखै देहाया लोरबां जायो थौयै ओंखाम जाहैदिनि थौयै थौदै बेबादि आखलै थाबाय थानो नाङा आइ मा जाखो बिफा मानो फिसाखौ रायबाय थाखो नों जेबो मिथिया देबिया जों जोंनि फिसाखौ सामलायनाया मोजां फंबाय फाखन थैनायनि दायनिगिरिया राजानि बिफा सांग्राङानो फाखनखौ बुथारहोदों नों आंनि सासेल' फिसा नों आंनि खर' बारोब्ला राजाजों थाङोब्ला नोंखौ जेराव मोनो बेयावनो दानस'नानै गारगोन आं बेखौ हले मिथिखा बेटि अब्लाबो राजाजों थैनोबो जुलि होनो हाया आं बेखौ हले गोसोआव ला बेटि बिमा दाखालिसो बुहुमसानि बिदा रनेना आंखौ लोगो मोननानै गावनि फंबाय बुहुमसानो जोंहानि लाइमोन आइखौ नायफैनो होननानै आंनो खौरां हरदोंमोन लाइमोन आइनाव नोंनो एसे सोंनानै नायनायदो बिमा बेबा फिसायाबा गनायगोन ना गनाया बिफा बिमा नों सोंनानैल' नायनाय दे होमबालाय आं सोंनायहिनि लाइमोनाय नों बेबायदि दुखु जाबाय थानो नांलाय आयै लाइमोनाय आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो नागिरदों मा खोथा आयै नारखोबिल गामिनि बुहुमसानि बिदा रनेना बुहुमसानि थाखाय नोंखौ नायनो फैनो खौरां हरदों आयै नोंसोर आंनि थाखाय दानो मानो बेबायदि सानदों लाइमोनाय नोंफानि राजाजों माब्लाबाबो गनायनाय नंलाय नोंफानि खोथाखौ गनायदै नोंफानि खर'खौ बारनो दा नाजासै गनायदै आयै जागोन आयै आं आफानि खोथा मानिसिगोन आं आफानि खर'खौ बारला आयै दागाबसै दागाबसै गाबबाय थानो नांलाय मा होनखो बेलाय बिमा जासिगोननो बिफा फिसाया खोथाखौ गनायबाय फैगौ बिस्थिबारावनो लेंहरनायनि खौरांखौ हरफिननोसै आं बिदिब्ला बिमा दे लेंहरदो दे बिफा
हेलौ बे जारानि न'खराव नांहैदोंना? औ बुं दे नोंसिना आदैया एक्सिडेन्ट जानानै हस्पिटालावसो दंफैयो। मा नानि फिफाया एक्सिडेन्ट जानानै हस्पिटालावसो एसे थाब फैबानो जाबाय। मानसिया सिरियासथार। आयै सोरनि फन? मा आफाया हस्पिटालाव? औ ओमफ्राय एक्सिडेन्ट जानानै हस्पिटालावसो दंहैयोनो। बिफा थौदो माबा आयै फैद' थौ माबा बिफा हामा दागाब बेयाव गाबनो मोना बिसोर सानैखौ बाहेरायाव लांफैदो सिस्टार। थौ बाहेरायाव डक्टरनि इन्सट्राकसननि टाइम जाबाय। एसे नायनानै थाबाय। हनै सारजों रायलायहैदो थां। पेसेन्टआ माब्रै जाखो सार? पेसेन्टआथ' मोजाङाव फैबाय, नाथाय मा नाथाय सार? खुला फोरमाय सार। बेहा गोसोआव गिनायानो दाबो जोबाखै। बियो एक्सिडेन्ट जायाखै जानो हागौ बाजै। बेखौहाय सोरबाफोरसो बुदों जानांगौ। दा बे गिनायनि थाखायनो बेनि खुगानि रावा बन्द जाबाय बाजै। मा बिफानि खुगानि रावा बन्द जाबाय? दुखु जानाङा बाजै, मानसिया मोजाङाव फैगोन। ओइ लाइमोनै दै गुदुं लाबो, नै नोमफानि गाराय सुनानै होनां। लाङो आयै। नै आयै दै गुदुङा। दे आफा। No, आफा। मा राजानि बिफा? राजा बिफायासो नोंखौ बेबायदि खालामहोदों? मा आयै? राजानि बिफाया आफाखौ बेबायदि खालामहोदों? बिफा फन फैदों हनै, आं फन रिसिभ खालामहैग्रोनि दे।
रथ' लाइनाव थाथ' दे लाइमोनाय बुहुमसामोनहा नोंनि खौरांखौ लानो फैनो नागिरबाय आयै आफानि बेबायदि अबस्थायाव दालाय गथ'सै नामा आयै खुलुमबाय खुलुमबाय फैदो आइ बिफा नाय आलासिफ्रा सफैबाय हा माब्लानिफ्राय बेफोरबायदि खुलुमबाय बावनो जिरायदो बिफाया नोंथाङा फैनायनि जाहोनखौथ' मिथिखाबायना नोंथां अब्लाबो आं एसे बुंथिबावनो गोसो जाबाय नोंथांनि फिसाजो लाइमोनखौसो आंनि फंबाय बुहुमसारनि थाखाय रायथिनो फैनाय जादों खोथाखौथ' बिफानिफ्राय दाख्लैनो मिथिखानाय जादों लाइमोनाय बे साया लाबोदो दे आइ दे लोंलायदो दे दासिमबो जों सिनायथिखौ लालायनाय जायाखै नैबे आंनि बोराय खुलुमबाय नैबे आंनि बिबोनां आरो नैबे आंनि बिजावजालि देरसिन आरो आङो बुहुमसारनिनो बिबाजै खुलुमबाय जोंजेर गया लाबोसाय लांगौ मादै दे हैदो दे बिदिब्ला फसायोब्लाबो फसायाब्लाबो गासिबो नोंसिनि सायावसो थाबाय आब' थादिक समफोरखौसो जादो दे बिदिब्ला फैगौ माग दाननि 5 अक्ट'खालि जुलिनि खालारखौ बिफाया थि खालामनो लिरनानै होबाय बिब्दिब्लालाय बे खालारानो थि जाथोंसै औ बे खालारानो मोजां जागोन बेनो थिखा खालारा बेनो मोजांखा बे अक्ट'आनो जाथोंसै औ बिदिब्ला थाथलायदो नोंथांमोनहा थाथ'दो बिनानाव लाइमोन रथ'लाय थाथ'लाय लाइमोन मा जादों नोंलाय लाइमोन हंगा लामाया
नोंखौ मानो सोबायाखिसै राजा सोबानो राजा नों आंखौ बावगारदो नोंनि नोम्फाया आदैखौ बुथारग्रा मानसिसो नों बायदि मानसि बुथारग्रा खान्दानि फिसाजों आं जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैला आंनि गोरबोआव जायगा दालासै राजा आंहा गुबुनजों रायजाखाबाय लाइमोन नों मा बुंदों माबा मोनसे जाबोथारदों बियो थौनाय थौ बे लाइमोननि थाखायनो माबा जाबालायबाय बियो मा जाबालायखो बे गथ'आ राजा फिसा नों नोंनि गोसोखौ इसिबां दुर्बल खालामनानै लाबाय थानो नाङा जारानोखौथ' आंहा जेबो सोमोन्दो लानो गोसो गैलिया मानो आफा मा जादों लाइमोन बिफाजों बेफोरखौ आरो मिथिनो दालुबै आं बुंदों बा खोथाखौ मानि हिनजावा बेल' नङा आंनि मान सन्माननि खोथा दङ जाबाय बिफा आयै लाइमोन बिफाया लाइमोन ओइ लाइमोन लाइमोन बिफा आफा बिफा बिफा आदै बिफा आदै राजा नों दानो ओंखारलां दानो ओंखारलां बेनिफ्राय बेवहाय नोंनि लाइमोन होननानै सिनायनाय रावबो गैया दानो ओंखारलांनो राजा दानो ओंखारलां लाइमोन नोंनि जे गोरोन्थि नोजोरजों आंखौ नोजोर होदों बे नोंनि जोबोद गिदिर गोरोन्थि लाइमोन आंनि आफाया मानसि बुथारग्रा सासे दायनिगिरि नङा
नों जोबोद गिदिर गोरोन्थि सानबाय लाइमोन बिफा बाजैले दै गांबायमोन दै एसे लोंसै लाइमोनाय बे दैया लाबोसाय नै नोमथै लोंनोनो न' आदै दाउखा आगै बेफोरबायदि अबस्थायाव नों दा खामानिखौ मावफानो हालानो आगै नोंखौ मावनो थिनबाय नों दाया खामानिनि पारसेन्टफोरखौ उनाव अननानै बिसिबां हरो हरबानो जाबाय होननानै नों दाया लिरदों दे बाजै जागोन बियो नाथाय बे आदाखौ सोरनि आखल जाखो बेफोरबायदि खालामनाया बाजै आदा बिदिब्ला थाथ'लायदो दे आगै खामानिखौ उनाव जोबब्ला आं दंसै बाजै नै बे दाउखा दं जेबो सिन्था खालामनो नाङा थाथ'दो लाइमोन आदै औ दे आदै दे थाथ'दो बाजै दे आगै दे आदा थाथ'लायदो दे जिराय औ सार माथो खौरां सांग्राङा बेफोरबायदि खामानि मावदों अच्छा नोंथांनि एफआइआर मथे आं खामानिखौ थाबैनो एक्सन लासिगोन बिदिब्ला नोंथाङा थांनो हासिगोन दे सांग्रां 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 सोर जाखो औ सार मानोबा फैनांगौ गोनांथि जादोंमोन नोंथांनि नामाव एरेस्ट वारेन्ट दं दा नोंथांखौ एरेस्ट खालामनाय जासिगोन मा बसुमतारी औ सार आंनि मुङै केस मानि थाखाय नोंबा मा मावा नै नोंखौ लांनाय जासिगोन थौ बिफा नोंखौ मा दायनि थाखाय हमना लांखो आयै बिफा आयै बिफा आयै बिफा
मोजाङै थालांजाखो आयै लाइमोन दामानि राजानि खौरां लायाखै नामा? लायाखै नोंखो आं बिनि जेबो खौरांखौ लानो गोसो गैला। ओइ सोरगोनि अफस्रा आंनो नोंखौ दान्दिसे नांगौ आंहा नोंजों गोनां बाथ्रा दं मानो नांगौ नोंनो आंखौ नोंहा आंजों मा खामानि दं? नों बायदि इसिबां समायना सिख्लाखौ नांगौखायसो रायदाव दं आं हायनारि ओइ मा बुंनो नागिरदों बाथ्राखौ सिदा सिदा बुं जों नोंसोरजों लामा सामायाव आद्दा खालामजाग्रा जानला मोनला सिख्ला नङा। रिलेक्स रिलेक्स नोंसोर बायदि गावखौ जोथोनै लाखिग्रा मोदायजोखौनोथ' आंनो नांगौ लाइमोन आं नोंखौ जुलि लानो सानबाय जुलि आं आरो नोंजों आंनि जिउआव जाय मुवाखौ मोननो हास्थायदों बे मुवाखौ मोननो थाखाय आं माब्लाबाबो फासयफेराखै मा मोखानायखौ सेंग्राफोर हमदो नोंनि मोजां मोननाय सेंग्रायानो सेंग्रा नामा आंबोथ' सेंग्रा जोबोद मुगैथाव आदा आं नोंखौ बेफोरबायदि जुनार आखुनि मानसिफोरजों लोगोआव थाफायो होनना सानाखैमोन बिमा बिफा गैजायै खावरिया आं नोंनि अननायजोंनो देरबोदोंमोन आदा गुन्दागिरि आखुजों खामायनानैसो आंखौ फोरोंबोदों फेदेरबोदों नों आदा नोंनि आखुखौ नुना आं दिनै लुबैबाय आदा मोगथा बे नोंनिसो बिनानाव बिदिब्ला नोंहाबो एसेबां समायना बिनानाव दं नोंहानो एसेबां समायना बिनानाव दंखायोमोनब्ला सिगांनिफ्राय नोंखौ बिगुमै लिंनो हायोमोनना आं ना मा बुङो लोगोफोर मा बुंनो नोंलाय आंहा मा बारा जाखो आंहा हाबा जानायनि बैसो जाबाय बुरबाक बगथाव आरो नोंनावखौ गुरै खावलायनानै आंजों जुलि जानो थिनदो आरो लाइमोना गावनि मोजां मोननायखौ लाथोंसै लाइमोनखौ आं लागोन ना बस आंनि बिनानावनि सायाव बेफोरबायदि आखुखौ आं माब्लाबाबो सहायनो हाया आं थासान्दियाव आंनि बिनानावा माब्लाबाबो नोंनि जानो हाया हायोब्ला आंजों जुजिगोन आंनि जिउ जोबब्लासो आंनि बिनानावखौ नों मोनगोन आंनि गुदि जाग्रायानो आंजों जुजिनो एसेबां हाथाय लांबाय नों बेथा मा बुंदों बस मा खैजिमा जोनाय बायदि मिजिउलायनाय सालि हरखा बेरे लाइमोनखौ गारि गुरि थांगौ बस ओइ हिन्जाव सात थेंगोना गारि सोरखा बस थौ दलद दलदै थौ आइ बुहर फैसा गारियाव लाबो बस गाखो माबार थौ दावसिनाय थौ सालाय माबार सालाय थौ सालाय नानी देंखो नानी आदा मोगथां आदा नानी देंखो आदा नानी आदा आदा
हाला बेंटल पुलिसनि रुलखौ बुजिहायब्रो र' नोंखौ लोगो मोनबासो डाबल फाइन फोनांगोन आं हाबाब सोर जाखोलै आइयो ओइ सिख्ला सिदा नोङो मा गाबदोंलाय सिदा मा जाखोलै गोसोथोलायना मोनलायखासो थैगोन ना माखोलै ओइ बाबु जायखिया सासे मोनबाय ज' थेंगोन औ बस जाबाय थोबाय बेनो साबसिन खामोन मा जाखोलै आइयो ओइ नानि एक्सिडेन्टफोरसो जादों नामासै बाबु ओइ बाबु सिरि थागोनलाय दाबो सिरियाखै नोङो दानो सिरि दोनगोन आं मानो गाबदों नोंलाय सिरिथा सिख्ला ए साला बावसो लाखिफैदों बबाव थांखोब्रा बेलाय आयै मा जाखोलै बसनि हाबा मोनजासिगोन सोर गाबज्रिलांखो मासिखौ सिखावब्रालाय सिरिथा गोसो गैयै सिख्लाखौ हगार हर जबरदस्ति खालामनानै लांनो दाना जा आइयाव बबे हाग्रा मुफुरा सोगोमायलायखो नैबे मोसा थासान्दियाव हेवनाय होनाय जाखो 12था बस बे बुंफोरखौहाय लोमजाहो हरनांगौ जागोन बस लामाखौ लांनो लुबैदोंबा आंखौ एवस्रांफैग्रो ओइ सेंग्रा लामा हंगार लामायाव थाना गावखौ गाव हिर' मोनदों नामांलाय लाइमोन नोंसो ओइ मोजां मानसिखौ हगारफिन गोहो दंब्ला जुजिग्रा आंजों आइयाव मा मोखां नायदों मुफुरखौ होनोसै बस नोंसोरलाय मा मोखां नायबाय थाखो ओइ बेटा हेइ मा जालाजोबो नोंसोरलाय सिखारलाय सिखार ओइ सेंग्राफोर मा जालाजोबो नोंसोरलाय लोमजाहाय बे बुफोरखौ हो ओइ थेंगोना मा जाखो नोंलाय सिखारथ' हमख्र' बेखौ बस होफैदो होदो बस होमा बस आया लाइमोन गोख्रै फै 아예 허시드라이 문에 놈 들어가 나와라 어이 화가 부르는 좀 시끄러 허시드라이
नार्स ड्रेसिंखौ खालामखांबाय ना? औ सार। देहाखौ माब्रै मोनखो नानि? मोजां मोनबाय। आच्छा फै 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 बिलाइ बिलाइ देंखो खा बिसोरनि गार्जेना नोंसोरनो नामा? बिसोरहा रावबो गैला सार। अह पेसेन्टआ माब्रै सार? मोजाङाव फैगोन र' सिन्था खालामनाङा। थेंक इउ सार। जारुमोनहा थाथ'लायदो दे नायथ'लायदो। दे बिदिब्ला। थादो बाबु। दे देंखो लाइमोन नानी देंखो नानी देंखो आदा नानी आदा नानी ओरै फै नानी। आदा लाइमोन बिनानाव आंखौ दुखु दामोनसै दे। मा दुखु मोननायनि बाथ्रा बुंदों नों आदा? आं मानो नोंखौ दुखु मोननांगौ आदा? नों मानो बिदि बुंदों आदा? थोद जाम्बि गथ' बेनाबाथाय गोसोआनो गोरलैथार। आं जेबो जालाथ' बिनानाव आं हामबायानो। लाइमोन बिनानाव नोंस्रानि न'खरखौ राजामनि न'खरजों गोरोबहोफिनदो। बे खामानियावहाय आंनिनो बिनानाव देंखो आरो नैबे बिथाङाबो मदद होफागोन। लाइमोन बिनानाव नोंस्रानि न'खरजों आरो राजामनि न'खरजों सुथुर जालायनाय नङामोन। नानी देंखो आदा नै आं सफैबाय। सफैबाय आदा। औ नानी नानी नैबे राङा दोनैदो। आयदाय आदा नोङो आंनि थाखायनो मालायनाव खामानि मावै मावै जोबोद खस्थ' मोनबायना। थोद जाम्बि गथ' बेफोरबायदि खस्थ'आ नोंदानि थाखाय जेबो नङाना। थोद जाम्बि गथ' नों माथो गाबबायसो? आइ आफामोन गैयाब्लाबो आंनो दङना। नोंल' मोजाङै फराय आं फोरोंगोन ना। दा गाबसै नानी। थोद जाम्बि थांदो थां न' सिङाव थांदो थां जेबो दुखु जानो नाङा थांदो थां न' सिङाव।
बाजाय गंसे लाबावदोलै मानोथो एसे बुरजा लोंनांगौ जाखो बाबु थोबायमोन ना हारसिङावलाय लोंनोसैलै बाजै माथो खालामनो बारा मोनोलाय सेंग्राफोर जौखानिल' मोननांगोन जिरायदो ओइ बाजा हांमानि जौ लाबोलाय लोंलांदिनि गंसे लाना फै नांगौ र' ना मा बुङो सेंग्राफोर लोंनानै आवनायट लाहैनोसैलै बस औ माथो न' थाब थाब नुदो अ दे जागोन बस बे बर'खौ दाखालिसो बेखार लांना फैदोंलै आरो लोंबावसो नागिरदों बे एबाराव बेमार जायोबा फैसा लालै होद लोंबावसै बस लों है बाजै जाग्राफोर जेबो गैया नामाब्रा खांख्राइ बाथोन आलु बाथोनफोर जेबो गैया बाबु जोंबा सोमजानानैसो जादों जाला मोनबाय आं बोरै हाबबावनांगौलै जौआ सिरि दे बस ओइ बस आं दाख्लै सासे सिख्लाखौ लोगो मोननानै रायथिदोंमोनब्रा गैया थैथ्रासै फाग्लिया बिराद मोजांमोन नंगौ नामा औ फाग्ला बे नोंनि ट्राक बोराय बायदि मोखांखौलाय सोर सिख्लाया गोसोनांगौ जाखो फाग्ला माबायदि खोथा बुङोब्रा नोंसोरलाय गावनि लाइफखौ दाना लाग्रो नों फाग्ला थाखा फैसा बुथुमग्रोनांगौ थोद फाग्ला बांद्राय लेखा गोरोंनि बाथ्रा बुंबायलै नोङो ओइ बाजै जौआ गंसे लांबावलै दे बाबु लोंखांबाय नामा बाबु नै माथो गाबदोंसोलाय मानोथो गाबखो नोंलाय बाबु बाबु नों मानो गाबदों बाजै हामालिनि जौलै नैबे बिखायाव एसे दुखु दंलै बाजै बेखायनो गोसोखाङोब्ला गाबनो ओंखारो बिमा बिफा थानायमोनब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन बाजै मालायनाव आलाय सिलाय खामानि मावनानै जानांनाय नङामोन ओइ बस बै सेंग्राखौ नाहरलाय मा जाखो बेलाय बयहाबो दुखुआ थाखायो बाबु दुखुआव गोसो हमथानानै थानांगौ बाबु ओइ सेंग्रा मा जादों नोंलाय मानो गाबदों नोंलाय ओइ सेंग्रा नों जोंजों थांफानो नामा रांनि जेबो आंखाल गैया नोंसोर मा मावो आंनि जिउनि थैजासे आंखालखौ सुफुंगोन नामा जे खामानिखौ मावबा जों गोबां रां मोनो बे खामानिखौनो जों मावो नों रांनि जेबो जिंगासि नाङा नों रांखौ मोनबाय थागोन
जागोन बिदिब्ला आं नोंसोरजों थांफानोसै थौदो बिदिब्ला सेंग्राफोर फैदो बाजै फैसानि बावगालांबायलै बेरेन्सियाव बियो दिनैनिफ्राय जोंजों थाफासिगोन सिखारदो थौ सानाबो हाबबायलै थौ बन्दु थौ मा जाबावनोब्रा बस बिदिजोंलाय खामानिफ्रालाय खामानिनि जेबो सिन्था गैया बिब्दिबाथ' थिगैनो दं बस हर सिगारेटआ गय जानोसैलां गाइखेरा दंना गैलाब्रा बस गाइखेर लोंसैलै रैमालि फिथाइ गोदै जागोनलै बियो जानांगौलै मा बेलाय गाइखेरलै बस गुफुर गाइखेराव प्रटिन दंलै नेग्र लों ओइ बौदा गाइखेरा लोंफै रानजोबथारबाय बियो लोंफै इन्जिना खामायगोन आंहा गोख्रै लोंफै दौ साला जाम्बानो ना दासो जादों दौबाय था मक्सि दङ मा फाव जाखोलै सेंग्राफोरा है बिदि जाया है मा फाव जाखोब्लाय है जाले आयै हामालै आयै आंहाबो फिसा दंना आयै बुरबाक नोंनि गाइखेरखौ लोङाखै जों नोंनि गाइखेराव लागायना दैखौसो लोंदों हामाना बाबुमोन बुरबाक सिरि था नोङो आगदाजों सोमानानै आगसिम बुलायगोन नोंखौ बुख्रेबनो हामालै देख्रेबजों नामा हामालै माबादि मानसिरा बाय बेटा फैबावनो फैबावल' नोङो हेल' चक्लेट नोंसोर बबाव दङ जों खुसेंग्रा बाजाराव दं नोंथां नोंसोर दानो आंनिसिम फैनांगौ जागोन नोंथां फैबाय बस सफैबाय चक्लेट नोंथां सौफैबाय जिराय मानो लेंहरामोन नोंथाङालाय चक्लेट नोंसोर आंनि थाखाय मोनसे कन्ट्राक्ट मावनांगौ मा कन्ट्राक्ट बुं दे किलिं कन्ट्रेक्ट बे कन्ट्रेक्टआ मानसि बुथारनाय जारानि फंबाय पाखनखौ बुथारनांगौ नाथाय खामानिखौ मोजाङै मावनांगोन रावबो मिथिनो मोननाय नङा बे खामानिखौ मावनो थाखाय आं 10 लाख रां हरनाय जागोन नोंथां जिंगा दासि नैबे चक्लेट थासान्दियाव नैबे चक्लेटआ मानसि बुथारनायखौ दै लोंनाय बायदिसो मोनो थिगैनो दं बिदिब्ला जारानि आखायाव 60 लाख रांनि जानालि दैसानि बान्दोनि स्किम दं बे खामानिखौ आं मावनो मोननायनि मोनसे गेदेर पलिसि जागोन दावखा नोंथां जिंगा दासि खामानिया फेलें जाया दावखा नोंथां नैबे राफोद सेंग्राफोर थासान्दियाव बे खामानिखौ मोजाङै मावनांगोन जागोन बिदिब्ला थांलायदिनि नामा दे बिदिब्ला दे थौदो सेंग्राफोर बस हाखना बेनो सेंग्राफोर हम बेखौ मा जाखो मा जाखो हाखना नोंनो नङा होनब्ला आंनो नोंबो सासे लिडार सांग्रांनि आखाइनि स्किमखौ सिख'नानै जाग्राया नोंबो सासे मा
आं रावनिबो खामानि सिख'वाखै बेरेन सुरिया हर बे थाखौ मुख्लायना बस आंहा जेबो दाय गैयालै आला फाखन आं रावनिबो खामानि सिख'वाखै स्वाहा बुस्टार 탱글아 만실하래 송코지 바리지 जागोन बस दे दैखां मासि गिलिरब्रा ओइ लानानै होदो बुस्टार गारि सालाय जागोन बस थौदो बयबो फाखन फंबाय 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 सोर बिसोरो सिनायनो हायै हेलौ चक्लेट हेलौ नोंथां आं थाग्रायाव फै आच्छा दे जागोन दे सेंग्राफोर दावखा बिथाङा लेंहरदों इमारजेन्सि खामानि दंनो बस चक्लेट सफैबाय नोंथां सफैबाय खामानिया क्लियार जाबाय नङा होमबा खामानिया क्लियार नोंथां गुड मोजां बिदिब्ला दानिया गोदान प्रजेक्ट बुं मा प्रजेक्ट खोनासं चक्लेट दानिया फाखन बिदा जाराखौ आथिं आखाइ बुफायनानै आपडेट खालामनांगौ जागोन नोंथां बे खामानिखौ मावनाय समाव ओरै बुंनांगोन माब्रै बुंनांगोन दावखा नोंथां सांग्रांनि आखाइनि खामानिखौ सेख'नानै मावनो नाजाग्रा बे बाथ्राखौ नों बुंनांगोन थिगानो दं दावखा नोंथां आं थासान्दियाव रांनि जेबो जिंगासिनो नङा चक्लेट खामानिखौल' क्लियार खालाम जागोन नोंथां नैबे चक्लेट थासान्दियाव बेफोरबायदि खामानिफ्रा ओंखाम खुरगासे खुरनानै जानाय बायदि बिदिब्ला जों खामानियाव आवगायदिनि दावखा नोंथां जागोन रासेन राङा लाबो बे राङा मोननै खामानिनि जागोन नोंथां न' थेंक इउ नेग्र बिदिब्ला जों आवगायबाय थादों नोंथां अके सेंग्राफोर थांलायदिनि
सेंग्राफोर नोंसोर बाथ्राखौथ' बुजिजोब्बायना चक्लेट बसआ जेरै खामानिखौ थिनहरदों जों बेबायदिनो मावनानै दिहुननांगोन ओइ माखासे खर'था गारिया लाखि मानोब्रा हम बेखौ मा जाखोब्रा मा जाखो थौ मानि थाखाय आंखौ लाखिखोब्रा मा खालामनो नागिरखोब्रा नोंसोरलाय ओइ जेबो दाय गैयालै सांग्रांनि आखाइनि खामानिखौ सिखौनो मावनानै सांग्रां नों बेथा ओइ होबै माबार ओइ हम हसु खारनानै गगोन सानदों नोङो सांग्रांजों आंहा जेबो दाय गैया बबाव खारनो नों जेबो दाय हम बेखौ होख्लाय हेलौ बस जों दा थेखा बाजाराव बस नेपाल बस्तियाव मानसिखौ मोनबाय नामा मानसिखौ मोनबाय बस गुड फैदो बस नै सहैबाय आं हगारदोलै आंखौ मा बुंदों हगारनो ओइ फरखा मानसिया मोजां हमथाखादों बस सांग्रांनि आखाइनि खामानिखौ सेनानै मावनो नाजाग्रा नों जारा दालाय बहाय गबावनो नोंलाय दिनैनिफ्राय मालायनि खामानिखौ मावनांगोन होख्लाय सेंग्राफोर गोबाव सेंग्राफोर माखौ मोखां नायदों जारा हेंग्रा हो नोंसोरलाय माथो बथ'बायदि थाखो ओइ 알아자라 상그랑니 아카니 가만히 시끄러지 않으라는 거 저희 마을에 퇴가시키는 위한 도르 생각하고 đâu 나네 댕크 मा जाखो आदा 나네 댕크 आदा आंखौ मानो खालामगोन आदा आंनि थाखाय आंसो थांनांगौ आदा आंसो थांनांगौ आदा हारसिं खालामगोन हारसिं दावसो खालामनानै थांनांगौ आदा आंखौ मानो खालामगोन लाइमोन दसे ओंखारथ' आंनो बे समाव नोंखौ गोनांथार जाबाय नों गारिनिफ्राय ओंखारथ'दो दे बुंसा दसे सम आंजों थौफादो फैदो गाखोदो
लाइमोन जों सानैनि जुलिनि रादाया जादोंब्लाबो एसेबां गोथौ सोमोन्दो थाङाखै नाथाय राजा आरो नोंनि मोजां मोनलायनाया उन्दै समनिफ्रायनो जों सानैजों जुलि जानानै संसार जायोब्ला राजाया जेब्लाबो नोंखौ नुबाय थागोन अब्ला राजाया गावनि गोसोआव थानो हायै मोनसे दुखु फैगोन बिनिखायनो आं राजाखौ दुखु होनो गोसो गैया लाइमोन आरो नोंनि गोसोआवबो राजाखौ नुयोब्ला एसेब्लाबो दुखु फैगोन आं राजाखौ देंखोखौ बे जायगासिम लाबोनो थिनदों नों बेफोरखौ जेबो सिन्था दाखालामसै लाइमोन दागाबसै गोसोआव दुखु दालासै लाइमोन जों सानैनि रादायखौ लाइमोन आफामोन आरो नोंसिनि न'खरनि रादाय खानायावसो रादाया जादोंमोन नाथाय आं नोंखौबो दुखु होनो हाया बुमसा बेफोरखौ नों जेबो सिन्था दाखालामसै लाइमोन दागाबसै हनै राजा आरो देंखो मोनाबो सफैबाय लाइमोन थौ राजानिसिम राजा लाइमोना आंजों रादाय जादोंब्लाबो आंखौ नों गोरोन्थि साननो नाङा लाइमोनखौ नोङो नोंनि आंगोफिन खालामनानै लानांगोन आं नोंनि आरो लाइमोननि गोसोआव दुखु होनो गोसो गैया आरो लाइमोन नोंबो राजानि आंगोफिन जानानै थानांगोन राजा नोंसिनि न'खर आरो लाइमोनमोननि न'खरजों सुथुर जालायनायनि इनाय खामानि मावनानै होनाया आदै दाउखानिसो गासैबो सोलो गोजा मा होनदों आदै दाउखा नंगौ राजा बेफोर गासैबो सोलोआ दाउखानिनो गोजा जानालि दैसानि बान्दोनि खामानिखौ आदै दाउखाया गाव मावनो मोननायनि सोलो खालामनानैसो नोंसिनि नोम्फामोनहा आरो लाइमोननि बिफामोनहा सैलायै जादों आदै दाउखाया बेबायदिसो मानसि बिदिब्ला औ राजा बे दाउखायानो लाइमोन बिबथै आरो आंनि आदा मोगथांखौ बुथारहोदों मा आदै फाखन आरो नोंदाखौ बुथारहोदों बाथ्राया बिदिसो दाउखा नोंनि आखला बिब्दिसो औ राजा आदा मोगथाङा आइ आफामोन गैयियाव आंनि थाखाय आनिथानि मालायनाव खामानि मावनानै आंखौ नायदोंमोन उनावहाय आदा मोगथाङा बिसोरजोंनो थाफादोंमोन राजा देंखो बिदा आदा मोगथाङा गाव थैनोसै समाव बेफोर गासैबो खोथाखौनो जोंनो खोन्थालांदों
आंखौ निमाहा होदो राजा आं नोंनि सायाव बिराद गिदिर इनाय मावफ्लांबाय राजा बेफोर खोथाफोरखौ बावगारलांदो लाइमोन सिरि थादो बुहुमसा बिदिब्ला नोङो आंनि फंसे बाथ्रा गनायनांगोन मा बाथ्रा लाइमोन बुंना गनायगोन देंखो आरो बुहुमसा देंखोहा उन सिगां गावनि जिउआव आंगो होननो रावबो गैला बेनिखायनो देंखोखौ आं नोंनि आखायाव गथायबाय बुहुमसा देंखोखौ नों आंगोनि खालामना लानांगोन लाइमोन दिनै हरसेखौ बै न'आवनो थानोसै थौ राजा थौदो लाइमोन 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 राजा न'खराव आइ आफामोनहा जोंनि थाखाय दुखु जाबाय थाबायदां थौ न'आव थांसै दे थौ राजा थौदो चक्लेट गरसे हरलै मादै बेवाय दालि दंना माथो राजाजों लाइमोनजों अबावबा खालामबायनोब्रा थुलुंगा औलै आंबो खोनादों दे फवासे हरदो दे लाइमोनाथ' बुहुमसाजोंसो हाबानि रादाय खाबायमोन नङा होनबा थुलुंगा औलै जाखाबायमोन फैगौ माग दाननि 5 अक्ट'खालिनो हाबानि खालारखौबो थि खालामखाबायमोन होननाय खोनादों ए बाबुमोन नोंसोर सोर लाइमोननि खोथा रायलायदोंलै ए आदै बै जानालिगाव गामिनि आदै जारानि फिसाजो लाइमोननि खोथाखौसो रायलायदोंमोन जों औलै आदै बै रायमना गामिनि आयं सांग्रांनि फिसाला राजाजोंसो उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायोमोनथ' बिसोरखौनो उफायबा खारलांबाय होनना खोनादों बिसोरनि खोथाखौनो सावरायदोंमोन जों ए दे बाबुमोन दे आदै बिफा लाइमोन आइयाबो बाव थांमारखो दिनैसिमबो न'आव फैफिनै
मादै बुहुमसा औ, मादै। फैदों लाइमोनाया न'आवनो गैया बुहुमसा दाखालिनिफ्रायनो मादै आं बे खौरांखौनो होनो फैदों लाइमोना राजाजोंनो दं मादै मादै नोंसिनि न'खरजों राजामोननि न'खरजों सुथुर खालामनानै होनाया गासिबो दावखानिसो सोलो गोजाजों दावखाया बै जानालि दैसानि बान्दोनि खामानिखौ गाव मावनो मोननायनि सोलो बाहायनानैसो आदै फाखनखौ बुथारहोदोंमोन आरो आदैखौबो दावखा आदै नोंनि खुगानिफ्राय राव ओंखारबाय बिमा आदै नों राव बुंनो हाबाय देबिया बिब्दिब्ला राजा बिमाखौ लानानै फैदो थां जों बुहुमसा बिदा बिबाजै राजा बिमा जयैनो सांग्रां बिथांखौ थानानिफ्राय बख'नानै लाना फैदोनि बुहुमसा औ आदै नों राजा आरो लाइमोनखौ खौरां लानानै फैदो थां जागोन आदै मादै थांदो फिसा जोंजेत औ मादै आरो सोलाथाब नोंसोर न'खौ नायथ'दो दे औ दे मादै दे मादै दावखा नोंथां मोगथाङा हस्पिटालाव थैबायनो नाथाय बिनि बिनानाव देंखो आरो लाइमोन आरो सासे बुहुमसा मुंनि सेंग्रा बिसोर थांनानै थायोब्ला जोंनि जिउआव खैफोद दं दावखा नोंथां बुजिबाय अ चक्लेट सांग्रां आरो जारामोननि न'खरनि मानसिफ्रा जोंनि प्लान पलिसिखौ गासिबो मिथिजोबसिगोन बिदिब्ला बिसोर न'खर गंनैनि बंसमानिखौनो फिनिश खालामनांगौ फिनिश जेरावखि जाया जेराव मोनो बेयावनो ओइ बस बै लाइमोन आरो राजा नङा होमबा नाहरलाय नङा माथो नंगौथ' नंगौ बुलायनांगौ लाइमोनजों राजाजों बिसोरखा थौ गोख्रै बेंजों फै नोंसोर जिउआव थांनानै थाब्लानो जोंहा जिउआव खैफोद दं खैफोद मिथिबाय नोंसोर दिनै आंनि आखाइनिफ्राय साथि बारग'आ दावखा राजा लाइमोन नानि नानि सन्ना नोंसोर थांनानै थाबानो आंनि जिउआव खैफोद दं बिपद दावखा नोंनि आखला बिदिसो आदै दावखा नोंनि आखला बेबादिसो आंखौ उन्दैनिफ्रायनो सिनायनानैबो जोंनि न'खरखौ एसेबां इनाय खालामबोबाय बेनि खिथेरखौ नों मोननांगोन राजा लाइमोन नानि
नोमथै फाखनखौबोथ' आंनो बुथारहोदों नोमफाखौबो आंनो आथिं आखाइ बुफायहोदों नोंनि बावथिनियाव दिनैजोब्बाय नों सोर सानैया दिनै बे जायगानिफ्राय माब्लाबाबो गलाङा दावखा नोंनि देखायफ्लानाय आखला बांद्रायबाय दिनैनो जों गवा एसेबां थिफुदला होना हो नेग्र' हो सालाखौ मावनानै होलै नों गवा साला जोंनि जिउआव साला जेंसि मा मोखां बेखौनो होनो हाला नोंसोर होना हो होना हो बेटा बबे जायगानि थिफुदला दामरामोन नोंलाय दाना हैमा बाग्रा बायदि बारबनांदों जाय मानसिया जोंजों बिदि खिथेरखौ लायो बे मानसिया बिदिनो फिथाइ मोनो मिथिबाय साला जोंखौ फोजोबस्रांदा जोंखौ फोजोबस्रांग्रा नोङो दा नायदो नोङो हेंगोना रशन नोम्बासिखौ लानानै थांग्रोदो आबदाव बोखै जागोन बस चक्लेट नों लाइमोनखौ हाबा लायो ना मायो नोंनि गोसोसै जागोन खामानिया हयले आंना जाफुंबाय जाबाय नोंथां हरदो बिदिब्लालाय लाइमोन हा हाबा लामानसिना चक्लेट सोर थिफुला सेंग्रा जागायखै बेलाय बुमसा होननाय सेंग्रा बेनो नोंथां बेबो जोंनि जिउआव खैफोद दं बेखौबो मख'खानांगौ मिथिबाय नोंथां ओइ सेंग्रा बे सिख्ला नोंनि मा जायो नोंनि नोंबो जायो ना नोंनावनो जायो बेलाय ओइ सेंग्रा मा मोखानाय थादों होनो आइयो सिथोबाखौ हगारलै बोखाबथार
마 뭐하나 그런 시다이 매는 매로 장구강 흐나 흐래 마 뭐하나 좀 흐나 야이 에이 헤이 헤이 왜 헤이 왜能这不行个是来门错了，能够让人到底比空嘛记得那个人错了，没错，能这不行个是了，罗sen 행그라 라르토 라이먼 बुहुमसा नों बाव औ राजा लाइमोना लाइमोनखौ दावखा आरो सुग्लाम लाना थांबाय राजा मा औ राजा दावखा औ माबार दावखा 나부 제대로 오면 무프라 비 무슨 불러 나부 제대로 오긴 나마 로센 행그라 어이잖아 응 마무리 헤이 말하자로 잡으래 어이 아야 마무리 치워지 집에서 흑클렛 비가자 하는 공세고 흑클렛 너그 다우디 바이디 되는 그랑 쏘라 어우 쏘라 인간아시 다우디 바이디 되는 사람을 골라 이는 쏘라 살라 따서근들 राजा बुहुमसा बुहुमसा 진짜 초콜릿 दावखा 페이 마탈라케 미지 살라
बुहुमसा मा जाखो नोङो जोंनि थाखायनो नों जोबोद खस्थ' मोननांबाय बुहुमसा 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 राजा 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 नोंसिनि नोम्फाखौ आदै मादैमोनहा बख'नो थानायाव दंहैयो थौ आदा सांग्रां बिदिब्ला नोंसोर थानानिफ्राय फैबाय औ फंबाय आं डिउटियावसोमोन आदा आं दा थानायाव थांफिनसिगोन दे होमबा थांलायलायदो दे बिदिब्ला फंबाय थौदो बिदिब्ला आफा फिसा राजा मा जाखो फिसा राजा आफा अबे मा दुखु मोनखो फिसा राजा आयै फिसा नों मोजाङैनो दंना आंनि बुजिस'नो हायैयाव बेफोर गोरोन्थिफ्रा आंनि थाखायनो जाबाय सांग्रां नोंथां गोरोन्थिया बयनावबो थाखायो नोंथां बेफोरखौ गासैखौबो बावगारलांदो बुहुमसा नों आंनि फिसानि थाखायनो जोबोर खस्थ' मोनबाय मादै बेफोर खामानिया आंनिनो मावनांगौ खामानि जानांगौ राजा फिसा नों ओरैहाय फै आइ नोंबो ओरै फै नोंसोरनि साननायानो जाफुंथोंसै फिसाफोर जों दिनैनिफ्राय रावबो मालाय नंलायला जों बयबो आंगोफिन
गोसोखाङो एसेबां मोजां मोनो नोंखौनो जेसेबां हास्थायो एसेबां बावनो